가서 이거 다 가는 거. 갈바다 어버 샘모 하이는 뭔 사이버 걸어 가봐 제가. मेल वाला रोड टूटा हुआ है बॉर्डर रोड भी टूटा हुआ है 2 बार बता रखा सर anh đầu tiên thay nó nặng liền mana aja di keluk lagi kan mau solid kajak tak lagi solid kajak yang umum kita prakara pura berapa itu yang boga yang boga yang mau siap mana একটা আরাম করে থাকো mo tahu ko बहुत काम है तो ना सुनो से तल थाई आछ karen ka tabu kicha agen tulonai जों दिनै पूर्व सिमना बिसि बेरायलायमानि पूर्व सिमना बिसिनि बिसिं क्लाइजाक स्कुल बबो गामियाव तामो समस्या दं आमरनो नायलेखा लामा तुई कारेन्ट नि जे केबें मुंखमानि आमर नायलेखा नि एमसार जे जिनि बायसिबान जुदि ते ओ बिसिनि भाइस चेयारमेन जिनि अगरबाबु संसह कै जे गामिनि लामारक हामियांगै दङ अथवा वाति वाखांखौ हारपेक रंगो आमर नायलेखा आमो जों इन्जिनियार बलगि तैजाक ओमफ्राय दाबो बोसोरगांनि साल' सामरकनो ट्रुक ट्रुक खालायजागनाय लुकुरकनि सानमुंनो जै मान साग्रिनानै बागै जों साइटगैनो दिनै बिसि वाइस जों बेरायलाय दङ दिनै पूर्व सिमना बिसिनो जों नायलायखा जों नेक्स्ट बिसि चुज खायै नेक्स्ट बिसिनि टार्गेटबो जिनार खालायजाक दङ जों 21टा बिसि दङ जोंनि हेजामारा ब्लकनि आन्दाराव 21टा बिसिनो जों जानुवारि मासनि बिसिङाव जों प्रत्येकटा बिसि बेरायनायनि बागै साइटगलाय दङ जों रुटिन वाइज जोंनि भिजिट जों सोलिनाय हामबाय